खुलुमका जों दिनै राजबारियाव फाइजाक तानबागै हिंगांके ताबुक तो चिन त्रिपुराव बांलादेशी इलीगल माइग्रेंट न तैनाय इशू न तैनाय चिन त्रिपुरा गवर्नमेंट एबा के चिनि बीजेपी सरकार आमनक तै कुनै एक्शन हारिया हानि बागै जों दिनै राजबारियाव जे अर बेंगली ट्राइब्स दंनाय रक बरक बायनो कक साइनालायनाय बरले बाहेंजाक सरकारनो बरक ताम मेसेज रना मुसुं आमसुं दिनै ग्राउंड न्यूज रिपोर्ट ग्राउंड खाने फाइजाक नरक नायtung दे आजका दिनै भिडिअ गांके हिंदी बायनाय ताम हिंगे बरक तो कबरक मायाला हानि बागै हिंदी बायसों बुंनो सोंनाय गोबांमा बुंनि ट्राइब्स रंनो सोंनाय बागै ट्राइ खायगा एबा न केफन साना सया तांगै साना सया सामियाबला सामिया बेबां दा बरक सापर्ट खायतं जे ताबुक illegal migrants no ani bagi da sana soya muklai गोबांमा बरक सोंनाय आं साना दा नैया फिया आमन बागै हिंगे केप सानाय करे साना सया मा ताम बागै साना सया सामनो गिरिजाक सामिया वानसारक illegal migrant नैनाय कक सोंगिर गांगोन से खारि थांबो आबो सामिया नैनाय आम हायमि दंताबो हानि बागै नो सिन बरक के सिया बरक गांके माने और जे आगी नि जे वानसा कसम आगी चिमपन और वानसा तंगनाय रक बरक बताबुक जे बांलादेशी नि फाइने रंनो सपोर्ट खायो तान बागै सपोर्ट खायो गांके बरक और ते बां हांके बंगना ताय बुट नेसननि ते पसिबल जोंया सिन तिब्रा साला थैनाय हान ड्राग्स रक्सायनाय थै जंग दिल्ली न बंगनेला बांलादेश नि हान लाख से फाइ जंग गोसोंथां ता बंगना पानि हायदा हानि बागै बरकबो रोखलायनान बागै चेष्टा खाया नरक सोंबो मानिक सानो तान बागै को बांलादेश रंग रोखलायनान ट्राइ खाया नैनाय इको आम बागै हायनो और नुकजाखा बरक किसाबन कुन कक साननाया बांलादेशी इलीगल माइग्रेंट रंग थैनाय तां हिंगे बरक से सपोर्ट खाय दंगलता सपोर्ट खाय बरक तान बागै हिंगे बरक बुट पास नन बागै हानि बागै सोंनार बागै खोमा ट्राइ खायगा हायफान मासाबान सानाय गरे